थांनानै दङ जोङो थांनानै थारैनो दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिन सान 2 मार्च बे 2 मार्चआ जाहैबाय आलादा रायजो बड'लेण्ड डिमान्ड डे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ 1987 मायथाइनिफ्रायनो फालिबोबाय थादों। दा बेवहाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदिनो नैबे सुगुन बाहाटा दख'रा एबसुनि मावखुलियाव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जोङो बेवहाय खुंनाय जादों आरो हाबाफारि हिसाबै गिबि दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि गौथुमारि फिरफिला बिरहोनाय नैथि हाबाफारि हिसाबै जोंहा दङ बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय। दा बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोङो BTCLA नि मानाव गेदेर बुंथिगिरि सार कातिराम बर' बिथांखौ हांख्रायनाय जादोंमोन आरो बिथाङा बाहागो लाफैदों। दा बेनि उनाव जोंनि मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो बिबार बावनाय। दा बिथांमोनखौ गोसोखांनानै बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोङो 62 नं बर'मा जथाइनि MLA मानाव गेदेर बिथां भुपेन बर' बिथांखौ हांख्रायनाय लेखा बिथाङा बाहागो लाफैदों आरो जोङो नैबे हाबाफारियावनो जोङो मोनसेबाव गुबुन मोनसे हाबाफारि बिफां फुलि गायनाय नैबे हाबाफारिखौबो मावफुंनाय जादों। बे हाबाफारिखौ सुबनखाता गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आथिखालाव बोसोनगिरि बिथां महेश्वर बसुमतारिया मावफुंनाय जादों। दा थारैनो जोङो बुंनो नांगोन जे बर' माहारिनि दिनैनि साना मोनसे जारिमिनारि सान आरो बे साननि थाखायनो 2 मार्चनिफ्राय जि बड'लेण्ड मुभमेन्ट बे जागायनानै फैयै फैयै दिनै जोङो 3 सुक्ति खालामफैबाय आरो मोनफ्रोमबो सुक्तिनि गेजेरजों मायबा मोनसे नङा मोनसे जोङो मोनबोनो हादों। दा ओंखायनो जायफोर बिथांमोना आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आन्दलनाव बारसोमनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै फोजोबनानै लाबाय आरो हारिनि थाखाय बावबाय। दा बिथांमोनखौ जोङो गोसोखांदों आरो बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो दिनै खोब गोग्गानाय मोनदों। खारन बिथांमोननि दिनै बावसोमनायनि थाखायनो दिनै हारिया नैबे थासारियाव सफैनो हाबाय। दा ओंखायनो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आफादगिरि जानानै 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बिथाङानो बड'लेण्ड आन्दलनखौ जागायजेनग्रोदोंमोन। दा बिथाङा जोंनो माखासे लामा होलांदों, माखासे जोंनो भिजन होलांदों। दा बिथांनि भिजन आरो आइडिअलजिखौनो लानानै दिनै जोङो थांनानै थानाय जिखिनि सुबुंफोर दङ जोङो दिनै मावगासिनो दङ आरो आसा खालामदो सानसे समाव जा सिमां बर' हारिया दङ बियो सानसेबाबो जाफुंगोन। बेखौ जोंहा 100% जोंहा फोथायनाय दङ। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2022 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।